दतमा ब्लक कमिटिया सा जौसे लाइमोनफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय हाबाफारि लादों। दतमा ब्लक कमिटि लाइमोन गांखंनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि बड' नेशनेल गेस्ट हाउसआव दतमा ब्लकनि सिङाव थानाय सा जौसे लाइमोनफोरखौ लानानै इउपिपिएलनि बानजायनायाव दतमा लाइमोनफोरजों सोंनाय फिननाय हाबाफारि बानजायदों। मिरु आरो जिल्ला इउपिपिएलनि बिथोन बायदियै दतमा ब्लक लाइमोन गांखंनि इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव दतमायाव लाइमोनफोरनि थाखाय बड' नेशनेल गेस्ट हाउसआव जौसे सा दतमा ब्लकनि सिङाव थानाय लाइमोनफोरजों मोगा-मोगि सोंनाय फिननाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लायो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतारि राजकुमार नार्जारी, लाइमोन इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि इराग्दाव ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, इउपिपिएलनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि लाइमोनफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बाहागो लानानै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतारि राजकुमार नार्जारीया बुङोदि एरै बुङो दरं अदालगुरि लकसभा बियाब बिजेपिआ बिजाथि होगोन आरो क'क्राझाराव इउपिपिएलआ बिजाथि होगोन। सेप्तेम्बराव आसामनि सा 6 केबिनेट मन्थ्रिफोरा क'क्राझाराव दावबायनानै जौगालु हाबाफारि बिथिंफोरखौ नायसंफैगोन। আমার এটা সেন্ট্রালি এটা সিদ্ধান্ত আছে যে প্রত্যেকটো আমার বিটিআৰৰ সমষ্টিত 100জন যুৱ চামৰ লগত যি যুৱকসকল মানে শিক্ষিত যুৱকসকল তেখেতসকলৰ লগত মানে আলাপ আলোচনা কৰাৰ এটা প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে। তা আমাৰ 40টা যি বিটিআৰ সমষ্টিত তাতে মানে বহুতখিনি সমষ্টিত এতিয়ালৈকে এনেকৈ বাৰ্তালাপটো হৈ গ'ল, ইণ্টাৰেকশ্যনছটো হৈ গ'ল। আজি ইয়াতে দতমা সমষ্টিত আমি 100জনতকৈ অধিক যে যুৱ চামক লৈ পেলাই ইয়াতে আলোচনা বিলোচনা কৰা হৈছে। আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ কি প্ৰগ্ৰাম পলিচিছবোৰ আছে, আমাৰ কি আজিলৈকে কাম হৈ গ'ল, এই কামবোৰৰ খতিয়ান আমি তেখেতসকলক দিছোঁ। আমাৰ দলৰ কি নীতি আদৰ্শ আছে এইটো আজি আমি যুৱ চামক জনাই দিছোঁ। তেনেকৈ আমি বহুত ইয়াতে ভাল এটা কনষ্ট্ৰাকটিভ এটা আলোচনা বিলোচনা ইয়াতে হৈছে। হোৱাৰ পিছত এই যুৱ চামসকল আমাক মানে আমাৰ চৰকাৰ বা আমাৰ দলৰ যিখিনি নীতি আদৰ্শ আৰু কাম কাজ এইটো যথেষ্ট তেখেতসকলে এপ্ৰিচিয়েট কৰিছে, ভাল পাইছে। গতিকে তেনেকৈ আমাৰ 40টা সমষ্টিত আমাৰ যিমান যুৱ চাম আছে, শিক্ষিত যুৱ চাম আছে, তেখেতসকলৰ লগত আলোচনা বিলোচনা আমাৰ মানে সদায় চলি থাকিব। ইলেকশ্যন প্ৰিপেৰেশ্যন আমি ইলেকশ্যনৰ কাৰণে সদায় ৰেডি আছোঁ। আমাৰ মানে যেতিয়া MLA ইলেকশ্যন হৈ গৈছিল, MLA ইলেকশ্যন হৈ যোৱাৰ পাছদিনাখনৰ পৰাই আমাৰ নেক্সট ইলেকশ্যনৰ কাৰণে প্ৰিপেৰেশ্যন আমাৰ চলিয়ে আছিলে। আমাৰ যিমান ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি, ব্লক কমিটি, প্ৰাইমাৰী কমিটি আৰু বুথ কমিটি, আমাৰ বুথ কমিটিৰো চব ৰেডি আছে। প্ৰত্যেকটো বুথত আমাৰ এইটো ৰেডি আছে। এতিয়া যিখিনি সমষ্টি পুনৰ নিৰ্ধাৰণ হৈছে এইটো আমি চাই পেলাই অলপ সাল সলনিয়ে কৰিব লাগে, এইটো কৰা হৈছে। 10 তাৰিখ ছেপ্টেম্বৰলৈকে আমাৰ এইটো কামটো শেষ হৈ যাব। আৰু এতিয়া ছেপ্টেম্বৰ মাহৰ পৰা আমাৰ ইউপিপিএল আৰু বিজেপি দুইটা দলৰ একেলগে আমি ইয়াতে আমাৰ মন্ত্ৰীবিলাকৰ ভিজিট হ'ব, আমাৰ MLA সকল থাকিব, লগতে ৰাইজৰ লগত যি আমাৰ আলাপ আলোচনা, ৰাইজৰ লগত যি মানে লগ কৰা, ৰাইজৰ লগত ইণ্টাৰেকশ্যন কৰা, ৰাইজৰ কিবা অভাৱ অভিযোগ থাকিলে এইবিলাক পূৰণ কৰাৰ কাৰণে ছেপ্টেম্বৰ মাহৰ পৰাই আমাৰ অসমৰ মাননীয় কেবিনেট মন্ত্ৰীসকল আহিব। প্ৰত্যেকটো দুটা MLA সমষ্টিত একজনকৈ কেবিনেট মন্ত্ৰী অলৰেডি ইনচাৰ্জ হিচাপে ইয়াতে মানে এপইণ্ট কৰা হৈছে। তাৰ লগতে আমাৰ ইউপিপিএলৰ MLA সকল থাকিব, আমাৰ ইউপিপিএলৰ নেতা কৰ্মীসকল থাকিব, আমাৰ বিজেপিৰ নেতা কৰ্মীসকল থাকিব। তেনেকৈ আমাৰ কক্ৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিটো আমি ইউপিপিএলে খেলিম আৰু আমাৰ দৰং আৰু ওদালগুৰি সমষ্টিত বিজেপিয়ে খেলিব। এই দুইটা সমষ্টি আমি ইউপিপিএল আৰু বিজেপি আমি জিকিম। जोंनि इउपिपिएल हान्जाया सरकाराव फैनाया जोंहा 2.5 बोसोर जाबाय। बे 2.5 बोसोराव जोंनि सरकारखौ थिक थाक खालामनायाव जोङो बेस्थ' थानायनि खारनाव बा जोंनि सरकारखौ सिस्टेमाव लाबोनांगौनि खाथिराव जों 2.5 बोसोराव जोङो पाब्लिक लेभेलजों जोङो जेरैबायदि जोङो कानेक्सनाव थानांगौमोन बेबायदिखौ जों थानो हायाखै। आरो जोंनि लाइमोनफोरजों बा जोंनि आइजो माहारिफोरजों बा जोंनि समाजजों जोङो जेरैबायदि कानेक्सनाव थानांगौमोन, हयथ' गोबाङानो अनुभब फिल खालामदों जे जोंनि गेजेराव मोनसे गेपिं, दा बे गेपिंखौ जोङो सावरायनो थाखाय जोंनि चिफ सारनि जे बिथोन बायदियै जोङो मोनफ्रोमबो ब्लक, जोंनि गासै 40टा ब्लक दङ, जोंनि मोनफ्रोमबो ब्लकआव हाबनानै जोङो 100 जन जोङो टारगेट खालामनानै जोङो 100 जन लाइमोनफोरजों जोङो सावरायनाय बा इन्टारेक्सन हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। आरो बे इन्टारेक्सन हाबाफारिनि मेन खारनानो बेनो जे दिनैनि लाइमोनानो गाबोननि नोगोरारि, दिनैनि लाइमोनानो गाबोननि सासे दैदेनगिरि जाहैगोन बा दिनैनि लाइमोनानो गाबोननि समाजखौ जोङो नेतृत्व होगोन। आरो जों दिनै नुनो मोन्दों जोंनि लाइमोनफ्रा
जोंनि लाइमोनफ्रा बिसेसकै समाजनि गाज्रि थासारि गाज्रि खामानिजों फ्राय डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट बांसिनानो इनभल्भ जानानै जों थानायखौ नुनो मोन्दों। जेरै जोङो खोनानो मोन्दों बा नुनो मोन्दों जे ड्राग्स गोबां जोंनि लाइमोनफ्रानो ड्राग्स एडिक्टेड जाबाय आरो गोबाङानो जौ जुवा बायदिजों जोंहा गफबनानै थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। आरो ससियेल मिडियाफोरखौ जों नायोब्लाबो नुनो मोनो दिनै जोंनि लाइमोनफ्रा खुनु सोद्रोमसि गैयै बाथ्राफोरखौ जोंनि ससियेल मिडियायाव जोङो लिरनाय बा पस्ट होनायफोरखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो बेफोर मेन खार'ना बेफोर जानायनि मेन खार'नानो जाहैबाय जोंनि गेजेराव माने कमिउनिकेसन गेप जानायनि थाखाय जादों आरो जों ओंखायनो डिसिजन लादों लाइमोन हान्जा हिसाबै जे जोङो लाइमोनफोरखौ मोजां लामाजों जों माबोरै दैदेननो हायो, मोजां गावनि इयुन जिउखौ साक्सेस खालामनायाव माबोरै जोङो बिथांमोनखौ लांनो हायो। दा बे असिलायैनो जों बिथांमोनजों जों सावरायदों आरो बे मत बिनिमयनि गेजेराव दा बिथांमोनहा मा समस्या फिल खालामदों, दा बिथांमोनहा मा समस्याजों मोगा मोगि जानानै दङ बिनि बागैबो जों सावरायगोन आरो सावरायलायनायनि उनाव जोङो बिनि फारसे जों माबोरै मा स्टेप लायोबा जोङो बिथांमोननि जे समस्या बेखौ जों समाधान खालामनो हागोन आरो लाइमोनफोरखौ जों माबोरैबा जोङो मोजां लामाजों लांनो हागोन बेखिनि खोथाखौ लानानै जों दिनै सावरायनाय जादों। उदालगुरि चिरां जिल्लानि माखासे ब्लकफोराव सावरायखांबाय, माबायदि रेसपन्स मोनो मोनदों दा? जोङो बेखौ बयबो मिथिगौ जे मेक्सिमाम जे जोंनि समाजनि गाज्रि थासारि बियो लाइमोनफोरजोंनो डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट माने सोमोन्दो दं आरो बिसेसकै लाइमोनफ्रानो बांसिनै माने गाज्रि थासारिजोंबो मोगा मोगि जों जानायखौ नुनो मोनो। दा बेनिखायनो जोङो 40टा ब्लकआव हाबदों। बे हाबनायनि जोङो जे एक्सपिरियेन्स जे जोङो लाइमोनफोरजों सावरायनानै जे एक्सपिरियेन्स मोनदों, जे फिडबेकफोर मोनदों, दा बिथांमोना जोंखौ बुंहरदों दा बेबायदि सावरायनाया बुहुद सिगाङावनो जानांगौमोन सार होननानै जोंखौ बुंहरो आरो दा बिनिफ्राय जों बुंनो हायो जे जोंनि जे सावरायनाय दिनैनि बायदि जे हाबाफारि लानाय बे खुब साक्सेसफुल जादों होननानै जों बुंनो हायो। फैगौ लकसभानि थाखाय लाइमोनफोरखौ माबायदि थाखाय साखाफारानि थाखाय दा लाहार फाहार खालामदों? दिनै जोङो बुंनो हायो जे सोरबाया बुंनो हानाय जाहा राजनितिजों जेबो लोब्बा गैया, गोबाङानो गोबां बुंगोन जे लाइमोनफोरखौ पलिटिक्सआव इनभल्भ खालामनो नाङा। जोंनि जे प्रग्राम खालामनाय बेखौबो गोबाङानो गोबां बुंदों, जोंखौ कमेन्ट होदों बा जोंनि फारसे गोबाङानो गोबां बुंदों जे लाइमोनफोरखौ स्टुडेन्टफोरखौ लानानै बिथांमोनहा राजनिति खालामदों होननानै। नाथाय मोनसे खोथाखौ स्पष्ट जानांगोन, जायफोर राजनितिखौ मोजाङैनो मिथियो बिथांमोना मिथिखायो जे रावबो राजनितिनि जानगाराव थानो हाया। सोरबा आबादारियानो होन, सोरबा स्टुडेन्टआनो होन, सोरबा न'नि आइजोआनो होन बा जोंनि समाजनि सोरबा धोरोम गुरुफ्रानो होन, माने डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट जोङो राजनितिजों इनभल्भ जानो गोनां जायो। दा ओंखायनो राजनितिकनि मिनिङानो जाहैबाय उन्नति आरो प्रग्रति। राजनितिकनि मिनिङानो जाहैबाय जोंनि समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनाय, जोंनि समाजखौ उन्नति खालामनाय। पावार केपचार खालामनायनि नामाव, गाद्दिनि नामाव जे जोङो राजनिति खालामबा जानाय नङा। ओंखायनो जोंनि इउपिपिएल हान्जानि थांखिया बेनो जे जोङो जोंनि समाजखौ जोंनि बे राजनितिनि गेजेरजों माबोरैबा जोङो उन्नति खालामनो हायो बेखिनिखौसो जों नोजोर होदों। दा बे उसिलायैनो जों लाइमोनफोरखौबो जों खावलायगोन बा लाइमोनफोरखौबो जों बुंनो सानगोन जे दिनै जोङो ससियेल मिडियायाव गोबांखौनो नुनो मोन्दों जे जोंनि लाइमोनफ्रा माने राजनितिकनि फारसे माने एसेबां माने गियान दं गैया आं बेखौ बुंनो सानाखै। दा राजनितिनि फारसे दा बिथांमोनहा एकदम नायथावै जाथावै माने पस्ट होलाबायनायखौ जों दिनै थारिखआव नुनो मोनो। बा जोंनि बेरेखा हान्जानियानो जा बा जोंनि माखासे पलिटिकेल हान्जानियानो जा माने सरकारनि सायाव बा सोरबा दैदेनगिरिनि सायाव माने गाज्रि खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेबायदिजों जोंनि समाजा मालाबाबो उन्नति जाया। ओंखायनो जोङो लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे राजनितिकआव डाइरेक्ट अर इनडाइरेक्ट लोब्बा थानानै जाहाथे बिथांमोनहा माने फैबाय थानाय समाव जाहाथे राजनितिक फारसेबो बिथांमोना सांग्रां जायो बेखिनिखौ आं खावलायनाय जाबाय। आथिखालनि लाइमोन सरि सोंखारिलायै गाज्रि ओंथि गैयै बाथ्रा बुंबाय। बेबायदि थांनाय बावैसो सान सिगां बिटिआरनि डिपुटि सिएम गबिन्द चन्द्र बिथांखौ ओंथि गैयै बा सनमान गैयै खालामदों। एसे लाइमोन हिसाबै नोंथाङा मा फोरमायनो सानो? दा लाइमोन होननानै बुङोब्ला बांसिनानो एग्रेसिभ जायो, माने बारा उल्थां फाल्थां जों साननो हाया। बिसेसकै जोंनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव फ्राय खम मानसिया माने गावनि भबिसतखौ साननानै खामानि मावो बा समाजनि गावखौ बेक्ति सासे दायित्व गोनां होननानै जों सानो आरो दा ओंखायनो जोङो बावैसो समाव बा आथिखालाव बयबो नुनो मोन्दों बे ससियेल मिडियायाव माने जोंनि मानब गेदेर चिफ सारनि सायावनो होन बा हाग्रामा महिलारि बिथांनि सायावबो आं बुंगोन, बिथाङा जोंनि बेरेखा हान्जाब्लाबो बिथांनि सायावनो होन बा जिखुनु जोंनि दैदेनगिरि बा समाजनि जायखि नेतृत्व होआ बिथांमोननि सायावनो होन बेबायदि जानला मानला नेगेटिभ पस्ट होलाबायनाय गाज्रि
माने नंथारै खोथाफोरखौ आदजाथारै खोथाफोरखौ बुंलाबायनाय बेथ' थिग नङा जोंनि पार्टिनिया सोरबा खालामदोंब्लाबो जों बेखौ माने जों लाइ होआ आरो खारना जाहैबाय जोंनि UPPL हान्जानि आदर्शआनो बे नङा ओंखायनो बेरेखा हान्जाखौबो जों खावलायदों बयबो राजनितिक हान्जाफोरखौ जों खावलायदों जे राजनितिक खालामदोंबा जों सोद्रोम आखुखौ जाहाथे जों दिन्थिलायो आरो दा बेखिनिखौ खावलायबाय जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा माने बयबो सांग्रां जागोन सानसेनोथ' गासिबो बुजिया जोङो सानसेनि उनाव सानसे सानसेनि उनाव सानसे माने जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बुजिहोनो सेस्था खालामगोन आरो बुजिगोन होननानै जोंहा माने फोथायनाय दङ। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।